কথা কোৱাটো বহুত সহজ, কাম কৰাটোহে টান। কথা কোৱাটো বহুত সহজ, কাম কৰাটোহে টান। শৰীৰৰ ওচৰত গৈ এনেকুৱা কৰি আহিছে, এইটো কি বস্তু? শৰীৰৰ ওচৰত গৈ এনেকুৱা কৰি আহিছে, এইটো কি বস্তু? মই সদায় চৰকাৰৰ বিৰুদ্ধে থাকোঁ। আসাম 50-50 ডিভাইড আসাম 50-50 दाथ' नोङो BDC एलेकायाव मोननै पलिटिकेल पार्टि दं, BPF दं, UPL दङ, नङा होमबा? गतिके ओंखायनो दा माने बेखौ फरायसा आफादा जे हेन्डेल खालामनांगौ, बिनिथ' माबा गैया। অখিল গগৈক জীৱনকালত আমি কেতিয়াও জুবিন গাৰ্গৰ অনুৰাগী হিচাপে দেখা পোৱা নাছিলোঁ। কোনোবাই অখিল গগৈ কেতিয়াবা জুবিন গাৰ্গৰ গান ভাল পালোঁ বুলি টুইট কৰা ক'ৰবাত আছে নেকি কাৰোবাৰ লগত? আজি জুবিন দাৰ লগত একেলগতে শংকৰদেৱ কলাক্ষেত্ৰত একেলগতে বিশ্ব পৰিৱেশ দিৱস মানিবলৈ পাই খুব সৌভাগ্যৱান বুলি গণ্য কৰিছোঁ। আৰু সেইকাৰণে মই অৱশ্যে অকস্মাতে আহি ইয়াত ওলালোহি। আজি এই অনুষ্ঠানত উপস্থিত থাকিবলৈ পাই সুখী অনুভৱ কৰিছোঁ। নষ্টালজিয়ালৈ উভতি যাব বিচাৰিছোঁ, পুৰণি অতীত ৰোমন্থন কৰিব বিচাৰিছোঁ। জুবিন দা আপোনাৰ চিনিয়ৰ আছিলে, আমি যিমান আমি যেতিয়া JB কলেজৰ অধ্যয়নৰত আছিলে, হায়াৰ ছেকেণ্ডেৰীত আপুনি পঢ়ি থাকোঁ, তেতিয়া জুবিন দা কিমানত আছিলে? মই যেতিয়া হায়াৰ ছেকেণ্ডেৰী ফাৰ্ষ্ট ইয়েৰত আছিলোঁ, জুবিন দা ডিগ্ৰী ছেকেণ্ড ইয়েৰত আছিলে। আৰু জুবিন দা তেতিয়াই হিৰো আছিলে আচলতে, তেতিয়াই গীত গায়, তেতিয়াই পপুলাৰ গায়ক এজন। আৰু আমি জুবিন দাক চাইছিলোঁ, তেতিয়া জুবিন দাৰ গান শুনিছিলোঁ। আৰু এতিয়া সেই জুবিন দা যথেষ্ট ডাঙৰ গায়ক হৈ গ'ল, অসমৰ এজন আটাইতকৈ জনপ্ৰিয় গায়ক হৈ গ'ল। আপুনি ইমান বছৰ প্ৰথমবাৰ লগ পাইছে জুবিন দাক এনেই লগ পাওঁ, কিন্তু এনেকৈ অনুষ্ঠানত হয় ফোনত কথা পাতিছোঁ বা লগো পাইছোঁ। তেওঁ ষ্টুডিঅ'ত গৈ মই আগতে কেতিয়াবা ডনেশ্যনো আনিছোঁ, কিন্তু আজি প্ৰথমবাৰৰ কাৰণে আচলতে জুবিন দাৰ লগত এটা ৰাজহুৱা অনুষ্ঠানত যোগদান কৰিছোঁ। ফোনত কেইবাবাৰো কথা পাতিছোঁ, কিন্তু লগ হোৱা নাই আমাৰ। আৰু সাংস্কৃতিক অনুষ্ঠানত সাধাৰণতে অখিলক দেখা নাযায়, তাৰ নিজৰ কামত ঘূৰি ফুৰে। এইটোতো পলিটিক্স কৰি আছে। আৰু মৃত ব্যক্তিক লৈ ৰাজনীতি কৰা মানুহ হ'ল আটাইতকৈ নিকৃষ্ট ৰাজনীতিবিদ বুলি কোৱা হয়। অখিল গগৈক জীৱনকালত আমি কেতিয়াও জুবিন গাৰ্গৰ অনুৰাগী হিচাপে দেখা পোৱা নাছিলোঁ। কোনোবাই অখিল গগৈ কেতিয়াবা জুবিন গাৰ্গৰ গান ভাল পালোঁ বুলি টুইট কৰা ক'ৰবাত আছে নেকি কাৰোবাৰ লগত? কেতিয়াবা অখিল গগৈয়ে জুবিন গাৰ্গৰ ফাংচন শুনিব যোৱা কিবা ৰেকৰ্ড আছে নেকি? এইটোতো পলিটিক্স কৰি আছে। আৰু মৃত ব্যক্তিক লৈ ৰাজনীতি কৰা মানুহ হ'ল আটাইতকৈ নিকৃষ্ট ৰাজনীতিবিদ বুলি কোৱা হয়। অখিল গগৈয়ে মই নিজে দেখি মই হাকে দিব খুজিছিলোঁ, জুবিন গাৰ্গৰ পাৰ্থিৱ শৰীৰৰ ওচৰত গৈ এনেকুৱা কৰি আহিছে, এইটো কি বস্তু? এইটোতো কোনো মানুহে নকৰে। গতিকে তেওঁ কি ভাবি কি কৰি থাকে এইটো সাধাৰণ মানুহে বুজিব নোৱাৰে। BTR-नि एफर्टखौ फोजों फोथाया, BTR-नि एफर्टखौ फोजों फोथाया। जारिमिनाथ' जाहैबाय जेब्ला आङो 1983 दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जायो, बे समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सेन्ट्रेल एबसुनि सासे भाइस प्रेसिडेन्टमोन। बे समाव करेन्द्रनाथ बसुमतारिया बिथाङा प्रेसिडेन्टमोन, उपेन्द्रनाथ सासे वान अफ दि भाइस प्रेसिडेन्टमोन। बिनि उनाव जोंहा रबिन चन्द्र मुसाहारि, बेबो वान अफ दि भाइस प्रेसिडेन्ट बै समाव आरोखि। बिनि सिगां आंबो जेरैहाय बै समनि आनलिमिटेड गवालपारा डिस्ट्रिक्ट बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन, प्रेसिडेन्ट खेबनै आं जानांदोंमोन, उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो आनलिमिटेड गवालपारा डिस्ट्रिक्ट एबसुनि प्रेसिडेन्ट जानांदोंमोन आरोखि। बिनि उनाव 1986 जेब्ला जोङो एबसुनि कनफारेन्सखौ बै समनि दरं जिल्लानि रौतासारिआव खुंदोंमोन, बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुनि आफादगिरि हिसाबै उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों आफादगिरि गायसनदोंमोन आरोखि। बिनि उनाव 1987निफ्राय 2 मार्चनिफ्राय जोंनि प्रेक्टिकेल बड'लेण्ड स्टेटहुडनि मुभमेन्टआ जागायदों आरोखि। नाथाय खाफाला गाज्रि, बे सोमावसारनाय समनि गेजेरावनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ केन्सार बेरामाव गोग्लैनानै बेखौ सिगाङाव चेन्नाइआव ट्रिटमेन्ट हैनो गोनां जादोंमोन, भेलराव सिन्थाय लांदोंमोन CMCआव। बिनि उनाव राहा मोनियाव बम्बेनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव बिथांखौ एडमिट होनाय जादोंमोन। आमेरिकासिमबो जों बिथांखौ फोथांनो थाखाय लांनो सानदोंमोन, नाथाय खाफाला गाज्रि, लांनो थाखाय लाहार फाहार खालामनाय समनि गेजेरावनो बे 1990नि 1 मे अक्ट'खालि बिथाङा बे बम्बेनि टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव जोबथा हां बोस्रोलाङासै। बिथाङा जोबथा हां बोनायनि सिगाङाव नोंथांजों माबाफोर सावरायदोंमोन नामा? जोबोद इन्टारेस्टिं मोनसे बाथ्राखौ आं दा गोसोखांदों। हरसेखालि उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटालाव आं हरसे बेजों उन्दुफादों, बेखौ नेदोंमोन। सानसेखालि बे आंखौ बुंबाय, ओइ मानसि होनदोंमोन आंखौ, आंथ' थैनोबो हासिगौलै जाबाय। आं अब्ला रायबाय, हाय मा थैलाबायनांगौ, थैनो मोना, अनेक खामानि मावदों,
बड'लेण्ड हादोर सोरजिलांना बुंबाय फाग्ला बेरामजों आइनामोन नोंलाय अब्ला आं बेनि खाथियाव मोनसे थांखि आं दोनदोंमोन आरो देनांफोर नों थैबायबायबा खिन्थु नोंखौ आं फबगोनलै होनदां बे रागा जोंबाय हाय आंखौ फबब्ला आं बोरै हां मोननांगौ जाखो होनदों हा नोंहा जोबथा हां बोस्राबाय नोङो थैलांनाय मानसिया बोरै हां बोनो हाबावगोन ओमफ्राय मा बेनिफिट दं मानसि गोथैखौ फबब्ला बे आंनाव सोंबाय आरोखि आं अब्ला बुंबाय मानसि गोथैखौ जुदि फबोब्ला एन्थ्रपलजिकेल बेनिफिट दं होनदों आर्किअलजिकेल बेनिफिट दं हिस्ट्रिकेल बेनिफिट दं पलिटिकेल बेनिफिट दं ससिय' इक'नमिक बेनिफिट दं कालचारेल बेनिफिट दं बुंबाय आं मानो जे आं बुजिनाय मथे बर'फोरनि फिल'सफिया बुङो जे मानसिनि जिउआ सोलेरा अराय समनि थाखाय थैनानै थाङा जिउआ थैया थिग बिदिनो इजिप्सियानफोरनि फिल'सफियाबो एखे बेखायनो इजिप्सियानफ्रा गावसोरनि गोथै सहफोरखौ मामि खालामनानै फबनानै दोनो मानो साननाया ओरैहाय जे मानसिनि देहायासो बैसोमुथि बिमा हाजों दाजानाय बे बारा गोबाव जोरा बे सेवलाङो बे फोनलाङो बे नस्थ' जालाङो बेखायनो मानसि गोथैखौ फबनांगौसो जाहाथे बे हाजों दाजानाय देहाया बिमा बैसोमुथिजों गोरोबनानै थांफिननो सुजुग मोनो सुबुं माहारि जाहाथे बेनिफिट जायो आरो थैनाय माखौ होनना बुङो देहासो थैयो आरो देहाया मा जिउआ मेङो जाहैदों बे मेंनाय देहाखौ जिउखौ बे एसे मेंगा होनो थाखाय आलासि जाहैनो देश बिदेश दुनिया गिदिंहैनो माबानिफ्राय देहा हारा खंखलनिफ्राय ओंखारना थांनो जाहैदों आलासि जाहैनानै देश बिदेश गिदिंनानै मेंगानाय मोनोब्ला गावनि देहा खंखाला मोजाङैनो थायोब्ला बेयाव हाबफैफिननानै थानो लुबैयो जाहैदों जेरै मानसिया गावनि न'आ बायब्ला उखुम गब्लंबा इन्जुर गब्लंबा गोदान लुनो नाजाब्ला बे जिहंफ्राव न'आवथ' थाया थिग बिदिनो मानसिनि सोलो मानसिनि जिउआव बिदिनो गोदान जायनि थाखाय गुबुननि फिसा जानानै गुबुन गुबुन जायगाफ्राव उजिहैयो जाहैदों ओमफ्राय एन्थ्रपलजिकेल बेनिफिटआ बहा हमना लादो सानसे बेलासे माबा मोनसे जाहोनाव बर' जाथिया बे बुहुमनिफ्राय गोमोरलांजोबबायलायनो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्रा जेरै गोमोरलांदों सोनाबनि सोरबा स्कलारफ्रा मिथिहैदोंलायनो जे नर्थ इस्ट इण्डियाआव बर' होननाय मोनसे बिराद सिभिलाइज मस्ट पावारफुल जाथि दंमोननो बिसोर गावसिनि लेंगुवेज कालचार हारिमु सिभिलाइजेसन हिस्ट्रि किंडम्स किंस दंमोननो नाथाय मानिबा जाहोनावसो गोमोरलांबायनो बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ संनानै फैबाय जेनेब्ला माखासे वेस्टार्न स्कलारफोर मानसियाथ' गोथाङै गैलाब्ला बर'फ्रा थैजोबलांबायब्ला दंना गैया बिनि फोरमान नागिरनो मा खालामगोन एन्थ्रपलजिस्टफ्रा आर्किअलजिस्टफ्रा बायदिसिना मेसिन लाबोनानै हाखर जावबाय गोथैसालिफ्राव जावबाय जावनानै जुदि बर'फ्रा मानसि गोथैखौ जुदि सावजोबबायब्ला आल्टिमेटलि बर'नि मेक्सिमाम हारा खंखलखौथ' बहाय मोननो हागौ सोरनिखौ जोंनि बर' बिदा फंबाय जायफोर खृष्टान धोरोमाव कनभार्ट जानाय बिसोरनि गोथै सहनि हारा खंखल मोननो हागौ बांसिन मोननो हागौ मुस्लिम मानसिफोरनिखौ मानोना बिसोर फबो उनाव बै सोनाबनिफ्राय फैनाय स्कलारफोरनि जिथु अपिनियन बे उल्टासो जानानै थांसै माखासेल' बर'नि हारा खंखल मोनदों बांसिनानो मुस्लिम गुबुन जातिनि दंनाया दंमोन बर'फ्रा एसेल' हरै जोंनो खोबमोन बांसिनमोन इन नाम्बार दा बेनि थाखायनो आंनि हाम्बुल आपिला बे जे मानसि गोथैखौ सावनानै गारनाङा फबनांगौसो जेब्ला आं बेफोर आर्गुमेन्टखौ होबाय अब्ला उपेन्द्र ब्रह्मआ आंखौ होनबाय नों देरहाबायलै होनबाय आरोखि दे नोंनि गोसो मथन खालामनोसै बेनि थाखायनो बम्बेनिफ्राय लाबोनानै बिथांखौ दतमायाव जोङो फबनानै दोननायनि बेबस्थाखौ खालामदों आरोखि बिनि उनाव सेकेन्ड सासे बिराद गोरों मानसिखौ आं फबहोनो हादों बे जाबाय क'क्राझार कलेजनि बै समनि सासे बिराद गिदिर प्रफेसार गोरों मानसि प्रफेसार जगदीश ब्रह्म बिथांनि फिसाला सासेल' आमेरिकायाव थायो उत्पल ब्रह्म बिथाङा जेब्लानाखि न'आव सफैबाय आंनो खबर हरदों जे नोम्फा थैबाय थाब फैदो बे उत्पल ब्रह्मखौ आं कनभिन्स खालामबाय जे नोम्फाखौ बारियावनो न'आवनो न'सुङावनो फबनानै दोन बिसोर बे कनभिन्स जाबाय फबनानै दोनबाय आरोखि महिनीमोन ब्रह्म सानसेखालि बेफोर बाथ्राखौ लानानै आं बिजों बिराद सावरायदों आंखौ बिराद बाख्नायदों हाबाब सानसुमा नों बबेनिफ्राय मिथियाब्ला बेफोर गोथौ गोथौ खोथाफोरखौलाय बुंबाय आरोखि बियो आं गोबां लेखा फरायनानै अबजार्भ खालामनानै बिजिरनानै एनालाइज खालामनानै आं मोन्दों
जे मानसि गोथैफोरखौ जोङो सावनो नाङा फबनांगौसो दा बिथाङा जेब्ला थैयो आं नुजाहैदों रायजोफोरखौ आं खावलायदोंमोन बे क'क्राझार टाउनावनो जेराव दा ब्रह्म मन्दिर दङ बेयाव खरलबसे जायगा होदो बे बोरायनि थाखाय होनदों नाथाय रावबो हा हगारलायनो गोसो गैया दिसुनानो हायियाव गामियाव बिसोरनि गामियाव औवाबारिमोन क'क्राझार टाउननि सानजा गामियाव लांना सावनानैसो गारहैबाय आरोखि बिराद गिदिर लस दा नोंथांमोना मिथिगौ जे नेप'लियन बनापार्टनि थैलांखांनायनि बेसेबा जुगनि उनाव खानाय दोंसे मोन्दों जाहैदों बिनि खानाय दोंसेखौ लानानै रिसार्च खालामबाय एनालिसिस खालामबाय माबायदि मानसिमोनलाय अथ' साहसि माने वर्ल्ड कंकुवेरार मोनबाय जे बिनि जिथु माबा आरोखि मेधाबि शक्ति बेनि जिथु माने पावार पटेन्सियेल बिराद गोख्रोंखामोन होननानै बे खानाय दोंसेनिफ्रायनो आन्दाज मोनबाय आरोखि दा साप'ज गाबोन सोरबा साइन्टिस्टआ उपेन्द्र ब्रह्मआ इसिबां जे ब्रिलियेन्ट मोननो बिनि देहाजों मा सोमोन्दो दं होननानै बिनि हारा खंखल बिनि खानाय दोंसेखौ लानानै जुदि टेस्ट खालामोब्ला एक्सपेरिमेन्टेसन खालामोब्ला मोनगोन बे माबायदि माने शार्प ब्रेननि मानसिमोन बेनि आइकिउ मामोन बेखौ दिहुननो हागोन आरोखि दा बे बेनिफिट दं आरोखि नाथाय मैया मोननैसो ससियेल मिडियाआव नुनो मोनदों जों गरजान बिथाङा बुंदों जे नोंथाङा गोथै सह'खौ सावनांगौसो होननानै बुंदों दहाय फुङाव सासे जोंनि गामिनि मानसिया आंनो फन हरदोंमोन फनखौ आं हमनो हायाखै बे हरनाय समाव आं उनाव कल बेक खालामफिनबाय मा जादों बे है आं मोनसे निउस नोंनि वाट्सएपआव हरदों जाबाय मा ब्लेम बे गरजन मुसाहारि होननाय मानसिया नोंनि मोनसे एकदम रं कमेन्टखौ बे बुंना होदों बे दसेनो आं नायबाय नंमारगौबो दा गरजन मुसाहारिया आंखौ एट्रिबिउट खालामनानै जि मोनसे कमेन्ट होदों दिस इज भेरि डेम लाइ दिस इज रं मिसकट आं खुनु दिन बुंफेराखै जे बर' फिसाफ्रा मानसि गोथैखौ सावनांगौ होननानै बुंफेराखै बिनि उल्थायै आं बुंगासिनो थाबोदों जे मानसि गोथैखौ फबनांगौसो जायनि थाखाय 1990आव उपेन्द्र ब्रह्मखौ आं फार्स्ट सासे मानसि गोथैखौ आं फबहोनो हादों उपेन्द्र प्रफेसर जगदीश ब्रह्मखौ आं फबहोनो हादों आं खुनु दिन मानसि गोथैखौ सावनांगौ बुंफेराखै बे गरजन मुसाहारिया माखौ बेस खालामबायदि बुंखो आं लाजिदों आरोखि आं दुखु मोनदों आइ एडभाइस हिम आं बिथांखौ एडभाइस होयो बेटार हि शुड उइथड्र हिज कमेन्ट गावनि कमेन्टखौ उइथड्र खालामनाय गाहाम हि शुड बेक पार्डन फ्रम मी आंनिफ्राय बे निमाहा बिनाय गाहाम आरोखि মই সদায় চৰকাৰৰ বিৰুদ্ধেই থাকোঁ আপোনালোকে জানে কিন্তু আজিৰ দিনটোৰ আজিৰ সিদ্ধান্তটো যিটো যে বডুফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মক ছাত্ৰ দিৱস ৰূপে আয়োজন কৰিবৰ কাৰণে যি সিদ্ধান্ত সেই সিদ্ধান্তৰ কাৰণে প্ৰথমবাৰৰ কাৰণে অন্তৰ খুলি চৰকাৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ বডুফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ লগত মইতো ফিজিকেলি পোৱা নাই কিন্তু মোৰ এটা ইণ্টাৰেষ্টিং সম্পৰ্ক আছিলে ইণ্টাৰেষ্টিং সম্পৰ্কটো এইটো আছিলে যে মই কটন কলেজত যেতিয়া পঢ়িবলৈ আহিছিলোঁ 1993 মই যিখন বিচনাত শুইছিলোঁ 3 বছৰ সেই বিচনাখন আছিলে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ বিচনা লিখি থোৱা আছিলে তাতে সেইকাৰণে যেতিয়া মই আন্দোলনবিলাক আৰম্ভ কৰিছিলোঁ আমি আন্দোলনবিলাক আৰম্ভ কৰিছিলোঁ কটন কলেজত সদায় মোক লগৰীয়াবিলাকে জোকায় ই উপেন ব্ৰহ্মৰ বিচনাত শুৱে গতিকে ই কৰিব এইবিলাক এনেকৈ কৈ থাকে মোক তো এই ব্যক্তিগত কথাখিনি স্মৰণ কৰি এতিয়া 2018 চনত মই এখন কিতাপ লিখিছিলোঁ কিতাপখনৰ নাম অসমীয়া জাতীয়তাবাদ স্বাধিকাৰ প্ৰতিষ্ঠাৰ সংগ্ৰাম তাতে মই দেখুৱাব খুজিছিলোঁ যে অসমীয়া জাতীয়তাবাদ আৰু আমাৰ জনজাতিসকলৰ জাতীয়তাবাদ এটা পেৰেলেলি জন্ম হৈছিলে পেৰেলেলি কিন্তু তাৰ পাছতো আমি সদায় অসমীয়া মানুহবিলাকে বৰ্ণবাদী দৃষ্টিকোণেৰে ট্ৰাইবেল মানুহবিলাকক বড়ো ভাই ভনী মিচিং ভাই ভনী ডিমাচা ভাই ভনী এনেকৈ সদায় ভনী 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 বা ভাই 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 আমি ক'ব চেষ্টা কৰোঁ সেইকাৰণে মই সদায় এটা কথা কওঁ যে বড়ো ককাই বুলি কিয় আমি নকওঁ আমি কিয় তেওঁলোকৰ ভাই নহওঁ এই যিটো আমাৰ উচ্চাত্মিকা পথ এই যে পুৰণি জনজাতি ভূমিপুত্ৰ এই ভূমিপুত্ৰসকলক সন্মান নকৰা আৰু তেওঁলোকক আমাতকৈ অলপ কম বুলি ভবা এই যে মানসিকতা এই মানসিকতাটোৰ প্ৰকাশটো আপোনালোকে চাব মই এই কিতাপখনত মানে আপচুৰ মানে উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ দিনৰ দুখন মেমৰেণ্ডাম ইয়াত মেমৰেণ্ডাম মই অসমীয়ালৈ অনুবাদ কৰি দিছিলোঁ প্ৰথমখন আছিলে এখন শ্ৰী ৰাজীৱ গান্ধীলৈ স্মাৰক পত্ৰ ভাৰতৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী নতুন দিল্লী এই মেমৰেণ্ডামটো শ্ৰী ৰাজীৱ গান্ধী টু দি অনাৰেবল প্ৰাইম মিনিষ্টাৰ অফ ইণ্ডিয়া নিউ দিল্লী অন দ্য লং ষ্টেণ্ডিং ডিমাণ্ড অফ বড়ো ষ্টুডেণ্টছ ইউনিয়ন ইয়াৰ একেবাৰে
গোটেই হেৰিটোৰ সৈতে মই এই গোটেই মেমৰেণ্ডামখন অসমীয়ালৈ অনুবাদ কৰি 2018 চনত প্ৰকাশ কৰি বড়োসকলৰ এই অধিকাৰটোক কিয় আমি সমৰ্থন কৰা উচিত এই কথাটো কৈছিলোঁ। তাৰ পাছত বহু অসমীয়া মানুহে বেয়া পোৱা আৰু এটা বস্তু মই অনুবাদ কৰি দিছিলোঁ, ডিভাইড আছাম 50-50। ডিভাইড আছাম 50-50 এই যিখন মেমৰেণ্ডাম 53টা প্ৰশ্ন আৰু উত্তৰ, এইখনো মই অসমীয়ালৈ অনুবাদ কৰিছিলোঁ 2018 চনত। আৰু 18 চনত অনুবাদ কৰি কৈছিলোঁ যে কিয়নো আচলতে আমি জনজাতিসকলৰ দাবীবিলাক মানি ল'ব লাগে। মই এই মেমৰেণ্ডামখনৰ পৰা এটা মাত্ৰ পেৰেগ্ৰাফ গাই দিব খুজিছোঁ যে কিয়নো আচলতে বড়োসকলে আমাৰ বিৰুদ্ধে বিদ্ৰোহ কৰিছিলে, অসমীয়া জাতিৰ বিৰুদ্ধে বিদ্ৰোহ কৰিছিলে। আমি যেনেকৈ দিল্লীৰ বিৰুদ্ধে বিদ্ৰোহ কৰোঁ, তেওঁলোকে আমাৰ দিছপুৰৰ বিৰুদ্ধে বিদ্ৰোহ কৰিছিলে। তাত কি কৈছিলে, অসমীয়া মানুহৰ মনোভাৱ জনজাতি বিৰোধী, এণ্টি ট্ৰাইবেল। অসমীয়া মানুহে জনজাতীয় এলেকাত অসমীয়া উপনিৱেশিবাদ, আছামিজ কলনিয়েলিজিম গঢ়ি তুলিছে আৰু জনজাতীয় লোকক দমন কৰি আহিছে। অসমীয়া মানুহে অসমীয়া সম্প্ৰসাৰণবাদ, এক্সপানশ্যনিজিম আৰু অসমীয়া উগ্ৰজাতীয়তাবাদ, চৌভেনিজিমৰ নীতি গ্ৰহণ কৰি আহিছে। অসমীয়া মানুহে অসমীয়া মানুহে অসমখন অসমীয়াৰ বাবেই বুলি ভাবে, জনজাতি লোকৰ নহয়। অসম চৰকাৰ অসমীয়াৰহে চৰকাৰ, অসমৰ মানুহৰ চৰকাৰ নহয়। অসমীয়া মানুহে অন্য মানুহক জিন নিয়াব, এছিমিলেশ্যন কৰিব খোজে। মই এই বাক্যটো এইকাৰণে পাঠ কৰি দিছোঁ যে আমি সকলোৱে শুদ্ধিকৰণৰ এই সময়। আমি সকলোৱে জনজাতিসকলক, ভূমিপুত্ৰসকলক সন্মান কৰা উচিত। আৰু শেষত মই মাত্ৰ এটা কথা কৈ সামৰণি মাৰিম যে যিখন BTR চুক্তি হৈছে, মই আশা কৰোঁ যে এতিয়া আটায়ে যিহেতু আমি এটা সমিলমিললৈ আহিব খুজিছোঁ, গতিকে BTR চুক্তিৰ মূল কথাকেইটা সোনকালে পূৰণ হ'ব লাগে। তাৰ মূল 3-4টামান মই কথা কৈ শেষ কৰিম। এটা হ'ল BTAD আন্দোলনৰ লগত বা বড়োলেণ্ড আন্দোলনৰ লগত জড়িত যিসকল মানে আছে, যিসকল বন্দী হৈ আছে, সেই বন্দীসকলৰ মুকলিৰ যিটো প্ৰশ্ন, সেই প্ৰশ্নটো আমি খুব সহানুভূতিৰে বিবেচনা কৰিব লাগে। এইটো কথা চুক্তিখনত লিখা আছে আৰু মই আশা কৰোঁ যে চৰকাৰে এইটো সহানুভূতিৰে বিবেচনা কৰিব। দ্বিতীয় বস্তু, মোৰ 2-3টা পইণ্ট আছে, কৈ দিওঁ। দ্বিতীয় বস্তুটো হ'ল যে BTADৰ উন্নয়নৰ কাৰণে ইয়াত ইণ্ডাষ্ট্ৰি, এমপ্লয়মেণ্ট আৰু ইক'টুৰিজিমৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে 1500 কোটি টকা দিয়াৰ কথা আছিলে। এইটো সোনকালে দি BTADক সঁচাকৈ উন্নয়নৰ দিশত আগবঢ়াই লৈ যাব লাগে। তাৰপাছত উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম চেণ্ট্ৰেল ইউনিভাৰ্চিটি এখন গঠন কৰাৰ কথা আছিলে বৰমাত, এতিয়ালৈকে সেইখনৰ কাম ষ্টাৰ্ট হোৱা নাই। নেশ্যনেল স্পৰ্টছ ইউনিভাৰ্চিটি কৰাৰ কথা আছিলে, সেইখনৰ কাম আৰম্ভ হোৱা নাই। ৰিজনেল মেডিকেল ইনষ্টিটিউট, এইখনৰ কাম আৰম্ভ হোৱা নাই। হোটেল মেনেজমেণ্টৰ কেম্পাছ, মাদাৰ ডেইৰী প্লাণ্ট, এই নেশ্যনেল ইনষ্টিটিউট হ'ব আজি বদৰপাৰ ওপৰত। হয়, এই যিখিনি যিসকলৰ দাবী BTR চুক্তিত লিখা আছে, এই কথাখিনি অতি সোনকালে কাৰ্যকৰী হ'ব লাগে। আৰু এইখিনি যদি কাৰ্যকৰী কৰোঁ, তেতিয়াহে বড়োফাৰ প্ৰতি আমাৰ প্ৰকৃত সন্মান জনোৱা হ'ব। আৰু তেতিয়াহে বড়োসকলে ক'ব যে নহয়, আমাক 50-50 নালাগে, আমি অসমীয়া জাতিৰ অবিচ্ছেদ্য অংগ আৰু আমি একেলগতে অসমীয়া জাতিৰ লগত জীবনে মৰণে থাকিম। এই আশা কৰি মই বড়োফাৰ প্ৰতি ধন্যবাদ। 2020 চনাव 27 জাनुवारि जि BTAD जाबाय, बिनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ जौगाखांनायनि बाथ्रा बिथांमोना फोसावना होदोंमोन। ओमफ्राय बै समावनो बिथांमोना UPL सरकारखौ जिहेतु बिथांमोना एकेबारे माबा होदों, मदद होदों। दा थांनाय 5 बोसोराव बिथांमोना बे जे माने 1500 कोटी टाकाखौ मा जाहोनाव लाबोनो हायाखिसै, बेखौ बिथांमोना एसे फोरमायना होयोब्ला मोजां जायो। जोंनिफ्राय एन्सारखौ लानायनि सिगाङावनो मा कारनाव थांनाय माने 5 बोसोराव 5 बोसोराव बिथांमोना बे फैसा खिनाखौ लाबोनो हायाखिसै, बिथांमोना क्लियार काट रायजो राजाफोरनो माने होनाया गाहाम। आन्दलन खालामनो थांनायनि सिगाङावनो बे बाथ्राफोरखौ रोखा फोरमायना होनाया गाहाम जे मानि थाखाय 1500 कोटी टाकाया फैयाखिसै, मा जाहोनाव। बिथांमोना MP सानै दं, राज्यसभानि सासे, लोकसभानि सासे दङ, MLA दं, स्टेटआव बिथांमोना मन्थ्रियाव बाहागो लादों। दा बे हिसाबै MLAबो माखासे दं, आरो सरकाराबो बिथांमोननिनो। गतिके सेन्ट्रेल सरकार, ओमफ्राय बे NDA बिथांमोना हाबदों, ओमफ्राय आसामाव बिथांमोना सरकाराव दंफायो, प्लास माने काउन्सिलाव बिथांमोना निजेनो सरकार सालायदों। दा बेनि थाखाय बे 1500 टाका फैयाखिसै, दा मा माने ग्राउन्डआव फैयाखिसै, बिथांमोना प्रथमाव रायजो राजाफोरनो फोरमायना होथों। दा बेखौ आङो फोरमायनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायहरदों। नोंथाङा मोनसे समनि बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन। नोंथाङा मोनसे समनि गाहाय नेहाथारिमोन हिसाबै दा समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा हुखानि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? जोंहा माने बिदि जोंनि फिल'सफि जिथु, बे फिल'सफिखौ मोजां धरनै आवगायलांबाय थानांगोन।
जोंनि आबसुआ दानि थानाय आबसुआ बड'फाया मा होनदोंमोन बे गथै बाथ्राफोरखौ एसे माने सानफिननानै ओमफ्राय गोदोनो जोंल'थ' नङा 1967 निफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम बे समनिफ्रायनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा सम सोमावसारबोदों हारिनि राव थुनलाइ माने सृष्टि खालामनायाव माने बिथांमोना माने बाहागो लाबोदों बै समनि मानसिफ्रा गतिके दाबो माने बाहागो लानांगोन दा ओंखायनो जोङो दा एसे जों नुना मोनदों आथिखालाव जिथु मोनसे दानि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना जोङो बुजि मोनाखिसै जे एथे माने एसेबां हाखु दाखु नै मैया दाखालिल'सो खोनादों माने माबाया जादों इलेक्सना थांदों गभर्नमेन्टखौनो दायाखै जों 5 तारिखआवसो दागोन गाबोनसो जों दागोन ओंखायनो बिनि सिगाङावनो बिथांमोना माने मा होनगोन आन्दलननि खोथा माने माबानानै होदों फोसावनानै होदों खिन्थु बिथांमोना मोनसे जों सानदों दायित्व दंमोन बिथांमोना जे थांनाय 5 बोसोराव मानो मोनाखिसै गावनिनो गभर्नमेन्ट गावसोरानो सायख'हरनाय सापर्ट होनाय बे गभर्नमेन्ट दा ओंखायनो गावसोरनि गभर्नमेन्टआ मानो फेलार जाखो मा कारनाव बे बाथ्राफोरखौ बिथांमोनानो एसे रायजो राजाफोरनो फोरमायना होथों आं बेखौ खावलायहरदों दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि नोंथांमोनखौ एपिल खालामो बिपिएफखौ एपिल खालामो बा बिटि सरकारखौ एपिल खालामो जे नोंथांमोना बे जोंनि मोनखानांगौ दाबि दावाफोरखौ सुफुंनायनि दायित्व लानांगौ नोंथांमोननि रला मा जागोन जोंनि रला जाबाय जिहेतु प्रमद बर' सरकारनि दिनाव जोंनि एमसिएलए चिफ डेपुटि चिफनि स्टेटासा मामोन जोबलांथारदों ओमफ्राय 16टा डिपार्टमेन्टखौ माने गथायनानै होनां दा गतिके 16टा डिपार्टमेन्टआ जों आगोलाव जेरैबायदि सलिदोंमोन थिग बिदिनो फैनांगोन जोंनि एमसिएलए इएम चिफ डेपुटि चिफनि स्टेटासा आगोलाव जेरैबायदिमोन जों दा बेखौनो जोङो नागिरफिनदों आगोलनि बायदि जानांगौ जोंहा ओंखायनो जोंनि स्टेटासा थिग थानांगोन आरो लोगोसे जों नागिरबावदों जोङो बै हाग्रामानि समाव बै समाव आरोखि गभर्नमेन्ट दानाय समाव प्राय 25टा 26टा जोङो रुल्स बानायनानै मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि रुल्स बानायनानै जोङो आसाम गभर्नमेन्टनो जों गथायना होदोंमोन ओमफ्राय जोङो बे आयेन खिनाखौ पाजाना फैयोब्ला बिटिसिनि खुंथाया आरोबाव स्ट्रं जागोन दा बेनि थाखाय जोङो नाजाबावगोन बे बाथ्राफ्रा ओमफ्राय थालांनाय जिखिना माने मा होनगोन बेखौ आरोबाव खामानि मावनो दंबावो बे खामानि मावनायफोरखौ जोङो मावफिनगोन बेखिना खोथा खारन जों सानदों माने 35 लाख मानसिनि गेजेराव प्राय 6-7 लाख छात्र छात्री दङ बिथांमोननि एकेबारे मोजांनि थाखाय जों सिन्था खालामगोन अरायबो दा जोङो नुना मोनदों थांनाय सरकारा मा सिन्था खालामदों जों बेखौ बुजि मोनाखिसै बे बिटिसि हालामावनो 13,000 मानसिया टेट पास खालामनानै दङ बिथांमोनखौ बोरै एपइन्टमेन्ट होनो बिनि थाखाय जोङो थांनाय बाराव जेबो जुजिनानै नुनो मोनाखिसै दा ओंखायनो जों सानदों बिथांमोननि मावनाय दांनाया जिहेतु थिग जायाखिसै ओंखायनो नैबे थांनाय माने 22 सेप्तेम्बर खालि जिहेतु माने रायजो राजाफ्रा मोनसे भार्डिक होबाय बे भार्डिकनिफ्राय माने हमना लानांगौ जे सोरनि मावनाया कारेक्ट जादों सोरनि मावनाया इनकारेक्ट जादों बे बाथ्राखौ जों दा हमना लानो हानांगौ ओमफ्राय इनकारेक्ट जादों माने जादोंब्ला जों बोरै आवगायनो भबिष्यत बे भबिष्यत आवगायनायखौ माने थिग लामायाव लांनांगौ दा समावहाय जेनाखि फोसावबाय दुलाराय बर' फरायसाफोरा सोमावसारनाय हाबाफारि दा बेवहाय नोंथाङा रायजो राजाखौ मा बुंनो नागिरो जोङो बेयाव जेबो बुङा आंनिफ्राय आङो जेबो बुङा खारन माने जे थांनाय 5 बोसोराव बे गभर्नमेन्टआ मानो लाबोनो हायाखिसै बेखौसो जों एनालिसिस खालामगोन जोङो मानो हायाखिसै मा कारनाव निजानो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दङ निजानो स्टेट गभर्नमेन्ट दङ निजानो काउन्सिलखौ माने सालायदों बिनि भितरावबो जे बे 1500 थाखाखौ लाबोनो हायाखिसै दा बिनि कैफियतखौ बिनि एन्सारखौ बिथांमोना खिन्थु रायजो राजाफोरनो होनांगौ जों बिदि खालामो बिथांमोननि डिमान्डआ खिन्थु मोजां होनना बुंनांगोन फैबाय थानाय सरकारनि थाखाय मानो होनना बुङोब्ला 1500 कोटि थाखा बिथांमोना लाबोना होफैनोसै नोंथांमोननि गभर्नमेन्टनो जि थाखाखौ बिथांमोना बिटिआरनि बै समनि गभर्नमेन्टआ लाबोनो हायाखैमोन बेराफारसे गोबांथार समाव माने इनस्टिटिउसन बिथांमोना समझौथायाव दंमोन बिटिआर कर्टआव बेखौबो लाबोनानै होफैनोसै नोंथांमोना मावफुंनोसै माने खथि जानांगौ बिथांमोननि आन्दलन खालामनाया नङा बेथ' खेथिनि खोथा नङा बिथांमोना प्रथमाव एन्सार होग्रोथो मानो लाबोनो हायाखिसै दा मानो सोमावसारफिननो गोनां जादों बे एन्सार हो जोंनि गभर्नमेन्टआथ' जों गाबोननिफ्रायसो समायखिरा लागोन नङा होमबा अब्ला गाबोननि उनाव जों खोथा जों बुंनोसै दा ओंखायनो बिथांमोना प्रथमाव मानो फैलार जाखो थांनाय बाराव दा ओंखायनो बे फैलारनि थाखायनोथ' रायजो राजाफोरा पार्टि होबायना 22 तारिखआव 26 तारिखआव जोंहा माने सेप्तेम्बरनि 26 तारिखआव रिजाल्ट होबाय 40टानि भितराव 28टाखौ बिपिएफनो रायजो राजाफोरा मानो पार्टि होखो दा बेखौ एनालिसिस खालामना बिथांमोना मोननांगौ थांनाय 5 बोसोराव बिथांमोननि मावनाय दांनाय साननाय हनायफ्रा निस्सय जायाखिसै
रायजो राजाफोरजों गोरोबनाय माने जायाखिसै रायजो राजाफोरनि जितु लुबैनाय बे लुबैनाया कुनु दिन फिलाप जायाखिसै आदाय खालामनो रोङाखिसै आदाय खालामनो जों बुंनांगोन दा आदाय खालामनो रोङाखिसै बुंनांगोन रायजो राजाफ्रा जितु लुबैदों बे लुबैनाय मथे बिथांमोना खामानि मावनो हायाखै दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा फिन हाग्रामानि सरकारखौ नागिरफैदों आरो हाग्रामानो 40तानि बिथोराव 28ता सिट होदों दा नोंथांमोननि सरकारा होमबा बे बिटिआरनि एकर्डआव जेनाखि दफाफोर दंमोन मोनबोनांगौ माखासे माने फान्डिं स्किमफोर माथो दंमोन दा बेखौ नोंथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव साजिना लाबोनायनि थाखाय प्रस्तुत जोङो बे बिटिआर एकर्डनि सायाव जोङो खोब सिन्था खालामनांगौ आं सानदों आरोखि आङो एसे बावबाय जेनेबा 7.2 आव मा लिरनाय दं लेन्डानो अलरेडि ट्रेन्सफार खालामखाबाय ओमफ्राय जोंनाव थानाय बहाबा खोनानाय पिजिआर हा आरो आसाम सरकारा बेखौ कन्ट्रल खालामहरगोन बिनि फिननायखौ नोंथांमोना दा बेखौ लुबैफिनदों जेनेबा दा माने बेसेबाङाव 3 पइन्ट माने बे गामि दानख'नायनि बाथ्रा गैया होमबा गामि दानख'नायनि बाथ्रा बेदि दंमोन मा कारना गामि दानख'नो नागिरखो बिटिसिनिफ्राय ओमफ्राय नोङो सिगांनि लिडारफ्रा बेफोर गामिफोरखौ नांगौ होननानै थिसनजोब्बाय मा कारनाव जोङो गामि दानख'नायनि बाथ्राफोरनिफ्राय फैखो मानि थाखाय बे बाथ्राफोरखौ जोङो खोनादों माने जायफोरनाखि एसे बिदि माने इउपिएल दोलोनि जायफोर लिडारफोर दं बे लिडारफ्रा एसे सिन्था खालामथों नोंथाङा बुंनो नागिरबाय होमब्ला जे रायजो राजाफ्रा एबा फरायसाफोरा बे सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनायाव बाहागो लानो नाङा जोङो बाहागो लानो नांगौ नाङा आं बे खोथाखौ बुंनोनो थाङाखै बिथांमोना गावसोर सिमान जाथों बे थांनाय 5 बोसोराव मानो फेलार जाखो रायजो राजानि गांनाय उखैनाय लुबैनायखौ मानो सुफुंनो हायाखिसै दिनै फरायसाफोरा माने खोनाना गोबां लेखा गोरों जाजोब्बाय बे जानायफ्रा थांनाय बाराव बेसेबां मानसिफ्रा साख्रि बाख्रि मोनखो मानसिफ्राथ' एसे दा गियाना बारिबायना दा ओंखायनो एसे रुजुनानै नायनो हानाय जाजोब्बाय बे हाग्रामानि दिनाव 20,000 मानसिया साख्रि बाख्रि मोनदोंमोन दा प्रमद बर'नि दिनाव मानो मोनाखिसै मानो फर्मेल मोनसेबो जायाखिसै जों बेखौ रिप्लाइ होनायनि उनावसो सोमावसार हाबाफारि लानायनि बाथ्राया फैगोन बिथांमोना बुंसो बेफोरनि मेन एन्सारखौ ओंखायनो नै गोरों गोरा ओमफ्राय लोगोसे गोरों गोरा सात्र सात्रिफ्रा मानो बेरेखा जादों सरकारनि एगेन्स्टआव मानो थांदों जे माने बिथांमोना गोबां खोथा होदोंमोन थांनाय बाराव जे एक करे न'खर न'खर 1 भट 1 जब नांदोंमोन बेफोर जादोंसै फोथाराव आरो मोनसे अजद दङ जे बुंबाय थानाय जादों दुलाराय बर' फरायसाफोरा दिनैनि समावल' राजखान्थियाव बाहागो लायाखै 1991 आवबो दुलाराय बर' फरायसाफोरानो राजखान्थियाव बाहागो लानानै एसेम्ब्लिनि इलेक्सनाव बाहागो लानानै 10 गाहाम एमएलए दैथायहरदोंमोन बिदिनो 2003 आवबो 2001 आवबो इलेक्सनाव बाहागो लानानै बिटिसि एकर्ड खालामनायनि खाबु खालामना होदों बिदिनो दुलाराय बर' फरायसाफोरा दिनैल' नङा आगोल समनिफ्रायनो राजखान्थियाव बाहागो लाबोखादों होननानै बुंनाय जादों दा नोंथाङाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरिमोन नोंथाङाबो इनभल्भमेन्ट दंमोन बै समाव दुलाराय बर' फरायसाफोरनि माबा बुब्लि समावहाय पलिटिकेलजों इनभल्भमेन्ट दंमोन दिनैनि दिनावहाय नोंथांमोना मारै बुंनो हायो जे पलिटिकेल पार्टिजों इनभल्भमेन्ट थानो नाङा दुलाराय बर' फरायसाफोरा एक्सुवेलि माने बै समनि मोनसे जितु एनभारनमेन्ट बे बेलेग ओमफ्राय दा नैबे समनि मोनसे एनभारनमेन्ट बे आलादा जोङो जिहेतु बिराद संग्रामनि गेजेरजों मोनसे बिटिसि माने मोनफैनो हाबाय दा बे बिटिसि बे मोनफैनो हानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव थानाय सात्र सात्रिफोरखौ जाहाथे जोङो आरोबाव गोबां जाहाथे सिकित खालामबावनो हायो जों दा बिनि थाखाय नाजानाय दरकार बै समाव खोनादों बै समाव जिहेतु राजनितिक होनना बुंनाय माबायानो गैयामोन बेनिखायनो दोलोआनो गैयामोन दा ओंखायनो बै समाव हेन्डेल खालामनो गोनां जादों आबसुआ बै समनि खिन्थु दाथ' जोङो बिटिसि मोनखांनायनि उनाव मोनसे एलेका जों मोननो हाबाय मोनसे पावार जों मोननो हाबाय बेखौ सिगांनो 2005 सनावनो बै समावनो सावरायनानै मोनसे पार्टि दायाखैमोन बे समाव बिपिएफ दानाय समावथ' खोनादों बे समाव बिपिपिएफ नङा होमबा बे समावथ' बिथांमोना इनभल्भ दंमोन दाना होनाय समाव बै समावनो गतिके बे माने जिहेतु राजनितिक पार्टिखौनो दाना होबाय आरो बेखौ जोङो रिजनेल पार्टि खालामनानै जाहाथे जोंनि समयसाफोरखौ सुफुंनो हायो बिनि थाखाय बे रिजनेल पार्टिखौ बै समाव दानाय जादों दा ओंखायनो पार्टि दाखांनायनि उनाव जोङो गाव आरो बेयाव मानो इनभल्भ जानांगौ स्टुडेन्टफोरखौ जों दा मोजाङै जोङो दा माने शिक्षा दीक्षा होनानै बिसोरखौ गोरोंसिनसो जों खालामनांगोन ओंखायनो बै समाव जोङो माने इउनिभार्सिटिनि खोथा लाबोनायनि खोथाफोरा मानो फैनांगौ CITआव जे दा एमटेक बिटेक एमटेक फरायनो मोनबाय इन्जिनियारिं कलेजाव माने जों फरायनो मोनबाय ओंखायनो बे माने फरायसाफोरा आवगायलांबाय थानांगोन जोङो प्रथमाव हिसाब थानाया मोनसे मोजां दरकार अनलि बिटिसि एलेकायाव 2005 सनाव अनलि 48%मोन बेखौनो हाग्रामाया 2020 सनाव 19 आरो 20आव टटेलि 66% खालामनो हादोंमोन दा बेखौ नाजा बेखौनो 80% खालामनो नाजा
नोंथांनि 80% खालामनो गोनांब्ला नोंथांनि बुंनाय जाहैबाय जे फरायसा आफाद हिसाबै फरायसाफोरनि जेंनानि सायावल' इनभल्भमेन्ट जानांगौ पलिटिक्सआव इनभल्भमेन्ट जानो नाङा आरो राजखान्थियारि नोजोरजों जोङो खामानि मावनो नाङा आरो आन्दलन खालामनायनि जुक्ति गैया होनना बुंनो नागिरदों आन्दलन खालामनायनि जुक्ति गैया होनना आं बुङाखै खारन माने मोनसे समाव माने बिटिसि जुदि एकर्ड खालामबाय बे एकर्ड खालामनायनि गतै दफाफोरखौ बिपिएफनि समावनोथ' बे राजनितिक पार्टियानो गतै सुफुंनानै होदों हाजोबाखै मात्र माने मा थादों कार्बि आंलंनि बे बर' कसारिफ्रा एसटि जानांगौ हिल्सनि बेल'सो थालांदों बाखि फिलामानो जादों नङा होमबा दाफोर जिफोर समस्या फैगोन जिफोर प्रब्लेम दङ बे समस्याफोरखौ राजनितिक भाबैनो जोङो सुफुंनांगोन राजनितिक भाबैनो दा ओंखायनो जोङो एकदम फरायसाफोरखौ ए टु जेड जुदि बेयाव जुदि लांबाय थायोब्ला भबिष्यत जोंनि शिक्षा दिक्षाफोरसो जोङो फासयगोन एकदम बे खोथाया रोखाखा ओमफ्राय बेखौ हेन्डेल खालामनो थाखाय दाथ' नोङो बिटिसि एलेकायाव मोननै पलिटिकेल पार्टि दं बिपिएफ दं इउपिपिएल दङ नङा होमबा गतिके ओंखायनो दा माने बेखौ फरायसा आफादा जे हेन्डेल खालामनांगौ बिनिथ' माबा गैया आंनि बुजिनायाव आरोखि दा बिसोरनो जे एकदम बेखौ हेन्डेल खालामथारनांगौ बिदिनो लिरनाय गैयाना ओंखायनो जोंनि समस्याफोरखौ पलिटिकेलि जोङो सल्युसन खालामनो थाखाय मोननै रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ बे पार्टिफ्रा स्टेप लागोन गावबागाव एंगलाव जों लागोन ओंखायनो जोंनि मोजांनि थाखाय जेनेबा थांनाय प्रमद बर'नि दिनाव दा नोङो एखेबारे होनबाय सल'दा डिपार्टमेन्टखौ आरो डिसिफोरनो गथायजोबना होबाय बेथ' नङामोन दा डिसिनि सायाव जों इसिआर लिरनो हाया जोङो ओंखायनो बिथांमोना माब्लाबा सोरबा मोजां खालामगोन माब्लाबा सोरबा गाज्रि खालामगोन बिथांमोना जुदि जोंनि आवथायावनो जुदि फैयाब्ला जों जुदि बिथांमोननि सायाव इसिआरखौनो जों लिरनो हायाब्ला बिथांमोनखौ जों इनभल्भ खालामनायनि मा बाथ्रा दं बिदि गैया दा ओंखायनो माने थांनाय बाराव बे 5 बोसोराव बिथांमोना टटेलि इउपिएल दोलोआ बिटिसिखौ सामलायनायाव बेर्थ जादों फेलियर जादों बेखौ बिथांमोना रायजो राजानि सिगाङाव माने खैमान लानांगौ बुंना लानांगौ दा प्रमद बर'आ गावनो गतिके ओंखायनो दा माने जिहेतु बिपिएफआ 2005 सननिफ्राय 20 सिम सालायदोंमोन जोङो आरो बेयावथ' रायजो राजाफ्रा बिराद कन्ट्रस जादोंमोन मेन लामा बेफोरखौ बानायनाय जादोंमोन दालां एथ' गोलाव दालांफोरखौ बानायना होनाय जादोंमोन जेरावनोखि माब्लाबा नों खोनाना नोंथांमोननि बे चिराङावनो साहाथिंनि माने मानसिजों खोलाथिंनि मानसिजों माने जुगाजुगानो जाया दालां गैयिनि थाखाय दा नै हाग्रामा ब्रिज जाबाय दा नङा होमबा बेफोरखौथ' मावना होदोंना गतिके ओंखायनो जोङो एक्सुवेलि रायजो राजाफोरनि एक्सुवेल माने माबाफोरखौ प्रब्लेमफोरखौ जों सुफुंनो थाखायसो जोङो पार्टि खालामनांगौ नङाबा जों ओरैनो एकेबारे जास्ट पार्टि अनलि जों लेभेलखौल' पार्टि जों लाबाय रायजो राजानि जुदि मोनसेबो खामानि जायाब्ला मा पार्टि जानो बेलाय ओंखायनो नै थांनाय 5 बोसोराव ओंखायनो दानि माबानो जे प्रमद बर'नो मानो पार्टि होआखिसै रायजो राजाफ्रा बिथांमोना दा सान एनालिसिस खालामफिन बेयाव सात्र साथ्रिफ्राबो माने बुंगासिनो नङा जे साख्रि बाख्रिनि खुनु मोनसे माबायानो जायाखिसै बे 5 बोसोराव आरो बिदि जुदि जाबाय थायोब्ला भबिष्यत मा जागोन दा ओंखायनो गोरों सात्र साथ्रिफ्रानो एक्सुवेलि बिपिएफआव फैनानै बिथांमोना एखेबारे माने अर्गेनाइज खालामदों जोबोद मोजां बानबुंथि जे दुलाराय बर' फरायसाफोरनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि जि समावनाखि आसामाव एबा बड'लेण्डआव जोबोद सोमावसार फारिमोन बै समाव बिथाङा राजनितियाव बाहागो लानानै बिपिएफ दोलोजों थाफानानै गोबाव सम इएम जादों आरो देग्लाय बिपिएफनि जानानैनो बिजाथि गसंनानै बिथाङा खैराबारि बियाबनिफ्राय एमसिएलए जाबोबाय आरो इएम जानो थांगासिनो दङ बिथाङा जोबोद गोरा गोसोयै बुंदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनायनि हाबाफारि फसंनाय आगोल मानो थांनाय 5 बोसोरावहाय बिटिआर एकर्डिं दफाफोरखौ मावफुंनो हादों बेनि माबाखौ रिजनखौ फोरमायग्रोनांगौ होनना बुंनाय जादों जोङो बिथांनिफ्राय गोबांथार जों बानबुंथि उन समाव लाबावनो हागोन आरो बिथाङा फैबाय थानाय समावहाय मावफुं सोद्रोमा जानानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा जानानै गोबांथार जाफुंसारनाय लाबोगोन बेखौ मिजिं खालामबाय आरो बेखिनियाव जोंनि सावरायनायखौ फोजोबनो खुलुमबाय জাহাজ মাছ মাৰে জাহাজ আনিব আপোনাৰ হৈ গ'ল নেকি একো টেষ্ট নকৰে ফ্লাইটখন এইটো বনাওঁতে বেলেগ একো নাই অকল স্পন্ডিলাইটিছ বিষায়
হিট পেড এটা কিনি আনিলি এটাটো স্মাৰ্ট হৈ পেলাই জ্বলিব প্ৰথম পিনাটো ভাল আছে ছেকেণ্ডটো বেয়া চলাই দিবি ছেকেণ্ড অৰ্ডাৰ কিনিলে ছেকেণ্ডটো বেয়া ছেকেণ্ডটো বঢ়িয়া প্ৰথমটো বঢ়িয়া আৰু এটা নাপায় বেলেগ ডিচিপ্লিনত মোৰ একদম উপায় ডিচিপ্লিন আছিলে মই আপোনাৰ কি এনজয় কৰা নাই মোৰ দুৱাৰত দেউতাই লিখি দিছে ডেপুটি ছেক্ৰেটাৰী কোৱাৰ্টাৰত থাকে মই মাজে মাজে থাকোঁ মোৰ দুৱাৰখনত লিখিছোঁ ইউ আৰ এ প্ৰিজনাৰ অফ ইনডিচিপ্লিন প্ৰিজনাৰ অফ ইনডিচিপ্লিন এইটো কি সুধিলোঁ মই দুদিনা আহি এইটো কিয় লিখিলা এইটো তোমাৰ কোনো টাইম টেবুল নাই একো নাই ৰাতিপুৱা 4টাত আহা 5টাত আহা গুচি যোৱা নাহাই কেতিয়াবা 10 দিন নাহা কিন্তু ইউ আৰ প্ৰিজনাৰ অফ ইনডিচিপ্লিন জাষ্ট ট্ৰু চিকেন নাখাওঁ নাখাওঁ My father is like that. You're a bolu nisna tu. Kihat kena maaf maaf dulu jangan. Allah, Allah. Mana jod hari naik tak. Jod mana permission naik tak mas main. Itu bulu mas mare, ha. Jadi apa national park bolu bula. Itu bulu. Kita kali kali jadi bolu. Ini ini tradisionally mas mare. Jika kita itu pak, dampnya mana? Udah. Itu rumah mana itu tidak ada. Bukan kata apa kamera. Bukan kamera. Masa itu kau? Nah, no, ini, bola ni. Oh, ini macam. Oh, Roza, mau Kaziranga Roza mana? Saya beli tu. Rumah dia, macam apa kita kaya mana? Mau mas mana kalau mau? Sob juga pun. Mau kali akan jangko. Mana? Buat gompa lihat fisai ada sekarang. Mana pun. Malik tu ya. Macam kue. Mau besi mas nama tu, sudah main. Mau ini ya, relax dulu ya. Nah, kira apa kau? Ibu empat nak kau. Apni jab kau cakap semua, dia bilang, apa kami cakap semua konten ni. Konten ni ini dialog ni. Alif itu dah. Macam cego berapa hisap? Cego. Pasal tu saya pun cakap. Itu kaisu. Kali mau marpit tu berapa? Itu support nak kau. Manu violence tu support nak. But thinking. Macam khadaran mana kau thah? মই ধনী মানুহ লগত নাথাকো মই আপোনাৰ আটাইতকৈ কি এনজয় কৰোঁ জানে তুমি কেতিয়াবা দেখিছা নে মোক তোমাৰ ধনী মানুহ লগত মই কেতিয়াও নাথাকো কিবা প্ৰগ্ৰেম পাতিছে ক'ৰবাত তাত গৈছোঁ মই আধা ঘণ্টা 1 ঘণ্টা সময় গুচি আহিছোঁ মই ধনী মানুহৰ লগত বহি তোমাৰ মদ খোৱা মই মদ খালে মই অকলে খাওঁ ষ্ট্ৰেইট কথা দেউতাৰ পইচা আজিলৈকে মদ খোৱা নিজৰ পইচা খাইছোঁ মানে অলপ কমাব ভাবি আপুনি মানে জানে নে নাই ইমান মানুহে আপোনাক ভাল পাই সেইটোতো ক্লাছ 10ৰ পিছত ঘৰৰ পৰা পইচা লোৱাই নাই মানে আপোনাৰ হেঁচা মাৰি ধৰণে নধৰ ফোন কৰিলে তোৰ ফোন কৰিলা উল্টা কৰি ফোন কৰিলা সেইটো ফোন কৰিলা এইটো বহুত বেছি চাই মোক কি নেনেজা নহয় বেলেগ কিবা হেৰি ছেকেণ্ড ধৰি দে বৰ ভালনে চিনেমাত লাগি আছে আপনার যখন খাবো আপনি বড়ে আছে হোটেলের মালিক কি একটু দিয়ে না খালে ফোন কৰিছে দুলীয়াজনৰ পৰা গুৱাহাটী আহিবলৈ মানুহক 4 দিন নালাগে ডিব্ৰুগড়ত আছো যোৰহাটত আছো য'ত মন যায় থাকি দিব খালি নাখাম লাষ্টত নেমু চৰবত খালে খাব নেখালে নাই আনি দিছোঁ
আৰু গাজৰখন টেষ্ট কৰিম ইমান কেনেকৈ খাম গোটেইবোৰ বঢ়াই দিম কিন্তু আপুনি অকণমান খোৱাটো কমাওক সেইটো কমালে আপোনাৰ বাকীটো আৰু কেতিয়াবা ভাই কেতিয়াবা মই আপোনাৰ আটাইতকৈ কি এনজয় কৰোঁ জানে তুমি খোৱা নাই মই আটাইতকৈ এনজয় কৰোঁ আপুনি যে বেলেগ এযোৰ জোতা সোঁফালে এটা বেলেগ জোতা পিন্ধে বেলেগ বাওঁফালে এইবিলাক প্ৰতিভা বুজিছে নাই আপুনি এইটো কি ভাবে এডভাৰটাইজবিলাক এইবিলাক কৰিছিলে বুজিছে নাই সেইবিলাক কৰিছিলে আপুনি সেই প্ৰটেষ্টটো হেৰি প্ৰতীক মই সেইবিলাক বিৰাট এনজয় কৰোঁ মই 15 কথা কৈ দিয়ে যে গাপকে 15 বছৰ আগতে মই দুফালে বেলেগ বেলেগ জোতা পিন্ধিলোঁ দেখি মই আচুৰ হেৰিত গুচি গ'লোঁ সেইদিনা একদম হেৰিত মানে প্ৰতিদিন নে কি পেটৰত একদম আচুৰ হেৰিত আচুৰ বিহু পাতে আচুৰ অনুষ্ঠানত জুবিন গাৰ্গৰ অদ্ভুত বেশভূষা কিবা লিখি দিলে মইতো পাতা দিয়া নাই মই সুধোঁ আৰু মই তেতিয়া ক'লোঁ মোক সুধিছে মই কৈছোঁ তেতিয়া মেডিয়া নাছিলে মই ক'লোঁ যে চাবি এইটো আৰু 5-6 বছৰ পিছত এইটো ট্ৰেণ্ড এতিয়া সেইটো ট্ৰেণ্ড মই 15 বছৰ আগত পিন্ধিছোঁ এতিয়া ফুটবলৰ পিন্ধে নাই মহিলাৰ ড্ৰেছ এটা পিন্ধি দিয়ে আজিকালি প্ৰটেষ্টৰ লগতে মানে পৃথিৱীৰ যিবিলাক হেৰি ল'ৰা খুব চেঞ্চিটিভ ল'ৰা তেওঁলোকে কেনেকুৱা ড্ৰেছ মই এনে হেৰিত গৰিমা পিন্ধিছিলোঁ মই স্কাৰ্ট পিন্ধিম নেকি আইৰিছ স্কটিছ ষ্টাইল স্কাৰ্ট পিন্ধে ইটছ এ ড্ৰেছ পিন্ধিব পাৰোঁ গৰিমা কৈছে সেইটো নালাগে সেইটো নালাগে নেকি চন্দন ব্ৰহ্মই মোক ক'লে যে এটা প্ৰগ্ৰাম আছিলে আৰু জাহাজৰ ওপৰত পুৰা মোক গান গাব মাতিলে মই গান নাগালোঁ মোৰ মন নাই নহয় সেইবিলাক ধুমুৱা দি দিলে চন্দন ধুমুৱা ইনষ্ট্ৰুমেণ্টটো পানী সোমাই গ'ল এতিয়া বিদাউট ইনষ্ট্ৰুমেণ্ট কৈছে বিদাউট ইনষ্ট্ৰুমেণ্ট মই নাগাওঁ মই চন্দন ধুমুৱা গাজ হিলাই দিছোঁ চন্দন ধুমুৱা চব পলাই পতং মই অকলে লৈ আছিলোঁ লৈ মোৰ ভাল লাগিছে চন্দনাই মোক ক'লে হেৰি চন্দনাই কৈছে তুমি এইবিলাক কি কাম কৰা তুমি আচুৰ প্ৰগ্ৰামত তুমি এনেকুৱা বেলেগ বেলেগ কিবা নামটো কৈ দিয়া তোমাৰ হেৰি পাইছা নে জুবিন দাক কৈছে আৰু কিবা খাবনে আৰু মোক ক'লে যে এইবিলাক কি কাম কৰা তুমি আচুৰ তই বুলি কৰিব ভাইটি কি পিন্ধি গৈছে আচুৰ হেৰি কামত কৰা আপুনিতো মন কৰিব আপোনাৰ জোতাৰ ফটো আজিলৈ ওলাইছে মোৰ জোতা ফটো ওলাইছে আপোনাৰ কৰাপশ্যনৰ ফটো ওলাইছে মোৰ জোতা ফটো ওলাইছে জোতা ফটো ওলাইছে কাৰ ওলাই অসমৰ হয় নহয় তেতিয়া তাৰ চাই আছিলে সি পাগল হৈ গৈছে কি আনচাৰ দিছে সোনকালে